एबसुजों खुंजानाय 13 बोसोर बैसोसिननि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो एबसुआ 13 बोसोर बैसोसिननि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बिनिनो दिनै चिरांनि कासिकत्रा हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव 13 बोसोर बैसोसिननि हौवासाफोरनि जोबथा जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि मिरु एबसुजों खुंजानाय बे 13 बोसोर बैसोसिननि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया बोहैथि दाननि 2 नभेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै जोबथा बादायलायनाय। बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला एबसु आरो अदालगुरि जिल्ला एबसुनि गेजेराव जानानै थाङो आरो बाक्सा जिल्ला एबसुआ अदालगुरि जिल्ला एबसुखौ 2 गलाव फेजेननो हायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो एमपि जयन्त बसुमतारी, मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्म, बारग' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो दिपेन बर'जों लोगोसे एबसुनि गोबां दैदेनगिरिफोर, लोगोसे गोबां मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों एबसुजों खुंजानाय 13 बोसोर बैसोसिननि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाया जोबनानै थाङो। माबायदि प्रिपारेसन जानानै, माबायदि प्रेक्टिस खालामनानै नोंथांमोना बे अबस्थाखौ लाफैनो हाखोन होनना नोंथाङा सानो? गिबि गिबियाव दिनैनि बे नैबे जे फाइनाल कम्पिटिसन दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों जे उन्दै उन्दै हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय, दा बेवहाय 2 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनैनि बे फाइनाल नैबे बादायलायनायाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो चेम्पियन जानो हाबाय। दा बे चेम्पियन जानो हानाय खौरांखौ मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे फाइनाल खेलाखौ नायनानै जोङो बे जायगायावनो थानानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिदिरथार थांखि दङ, जाय थांखिनि गेजेरजों जे उन्दै उन्दै जोंनि जे गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो उन्दैनिफ्रायनो जोङो प्रिपारेसन खालामनानै दा बेबायदि फरायसाफोरखौ, गेलेगिरि बिथांमोनखौ नेसनेल आरो इन्टारनेसनेल लेभेलनि जोङो गेलेगिरि दिहुननो हायो नामा, दा बे थांखिखौ लानानै नैबे खेलाखौ होनाय जादोंमोन। आरो बेवहाय बाक्सा जिल्लाया दिनै उदालगुरि जिल्लाखौ 2-1 गलाव देरहासार जानो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि बाक्सा जिल्लानि जि उन्दै उन्दै गेलेगिरि बिथांमोननि जि उत्साह, बिथांमोननि जि नाजाथाबनाय, दा बेनि गेजेरजोंनो नैबे दिनैनि जे फाइनालाव जोङो देरहाफैनो हादों। दा बेवहाय जोङो बाक्सा जिल्लायाव जोङो खेलाया जाय समनिफ्राय जादोंमोन बे समनि जोङो सिगांनिफ्रायनो बे बिथांमोना फरायसालियाव थाङोमोनब्लाबो बिथांमोनखौ जोङो मावख'आव लाबोनानैबो जोङो बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय जादोंमोन। दा बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ मिथिनानै मोननाय जादों दे सिगांनि समाव उन्दै उन्दै गेलेगिरि नैबे फंबायमोनखौ न'नि बिमा बिफाफ्रा एसे गिनानै हगारहरनो नागिराखैमोन, नाथाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो नोजोर बियो रोखा। खारन दिनै जि जोंनि गेलेगिरि बिथांमोना दिनै स्टेट लेभेलाव चेम्पियन जानानै दिनै नेसनेल लेभेलाव गेलेनो थांगासिनो दङ। आरो जोबोद मोजां खौराङा जाहैबाय बे जि बड'फा एफसि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दङ, बेवहाय बाक्सा जिल्लानिफ्रायनो 4 गेलेगिरि बिथांमोना दङ। दा ओंखायनो जों आसा खालामदो फैबाय थानाय समावबो नैबे बड'फा एफसियाव बाक्सा जिल्लानिफ्राय साफा साफा जोङो गोख्रों गेलेगिरिफोरखौ जों दैथायहरनो हायो नामा, आरो बै गेलेगिरि बिथांमोनानो फैबाय थानाय समाव दिनै स्टेट लेभेलनि, नेसनेल लेभेलनि आरो इन्टारनेसनेल लेभेलनि गेलेगिरि जाहैनो हायो नामा, दा बे थांखिजोंनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो नैबे चिरां जिल्लायाव जोङो नुजाफैदों। खावलायबाय।